नंखाय खोथा बांसावनायनि हेंथायै बिटिसिनि बारग' इएम अनसुमै खुंगुर बर'आ मुसलपुर थानायाव गसं अनसुमै खुंगुर बर'खौ इउपिपिएलआव हाबसिगोन होननानै रायजोनि सिगाङाव फोलानानै बुंदोंमोन राकेश ब्रह्मआ। मुसलपुराव सासे एक्स सीएम दङ आदा अनसुमै खुंगुर बर' बिथाङाबो जोंनो रायज्लायगासिनो दङ। बिथाङा होनदों बे खेबाव लकसभा इलेक्सनखौ मान सन्माननि थाखाय बेखौ आं नायनोसै। अनसुमै खुंगुर बर'आ मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बुङोदि आं रावजोंबो इउपिपिएलआव हाबहैनो होननानै रायलायाखै। आं सोमोनांदोंसो आंखौ बेबायदि नाम होनानै बुंनाय खोनानायाव। आंहा बिपिएफखौ नागारनानै गुबुनाव थांनायनि एबा हाबहैनायनि जेबो गोनांथि गैया आरो गोनांथिबो जानाय नङा। जोङो माब्लाबाबो इउपिपिएलआव थाङा आरो इउपिपिएलआव हाबनायनि थाखाय इउपिपिएलआव थांनायनि थाखाय जोंहा जेबो प्रयोजन जायाखै। दासान्दि लोब लोब फैनानै बिपिएफआवसो बाहागो लाफैनायखौ नुनो मोनदों। बेनिखायनो राकेश ब्रह्मनि बुंनायफोरा नंखायथार। जायनि थाखाय मानहानि खालामनायनि दायाव राकेश ब्रह्मखौ मुसलपुर थानायाव गसं थिसनबाय अनसुमै खुंगुर बर'। राकेश ब्रह्मनि नंखाय फोलानाया बेवहायनो सिमा थायाखै। सालायफिदिंबानो जायो होननाय बायदि बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि सायावबो माखासे गाज्रि रावजों सोंखारिदों। बेनि सायावबो थिरांथा लागोन अनसुमै खुंगुर बर'।